इसिबा गोजानसो खारबायलै नै सालाफ्रा गाथोनाव खारबोदों नै गाथोनाव 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13 गाथोनसो ओरै गोलाव थांजोबो दै गाथोनावसो खारबोदों सालाफ्रा थिनि गाथोनावसो फैखायो
दैयाव फैयो आदार मोनजायै साम' जायो मालाय। ना बारलि मोनलै दैयाव थफायदों नैबाव। दे गिनायसो खालामफिनबाय हनै ना बारलिखौसो गिनानै खालामबाय।